बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे थांफानाय रैखाथि हान्जानि स्कर्पिय' गारिया गिख्रंथाव जाब्रबथाय। बङाइगाव 27 नं माहारियारि राजा लामायाव आइ ब्रिजनि साखाथियाव दिनै फुं समाव बे जाब्रबथाया जायो। क'क्राझारनिफ्राय बाक्सा जिल्लानि सालबारि फारसे थांबाय थानाय समाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिश्वजित दैमारिजों थांफानाय महिन्द्रा स्कर्पिय' अनजिमा 25T985 गारिया गंसे 01LC 9156 अनजिमानि ट्राकनि सौग्रावनायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव बिश्वजित दैमारिनि रैखाथियाव थांफानाय ASI हेमन्त ग'स्वामीआ गोब्राब जोखोम जायो। बे समाव आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे थांफानाय रैखाथि हान्जानि स्कर्पिय' गारिया गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाया बङाइगावनि 27 नं माहारियारि राजा लामायाव आइ ब्रिजनि साखाथियाव दिनै फुं समाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानायाव आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि रैखाथियाव थांफानाय ASI हेमन्त ग'स्वामीआ गोब्राब जोखोम जायो।